चल गोपी इंट्रो दे दे ओके गाइस वेलकम बैक टू द चैनल तो दिनै जों भुटान थांगासिनो दं नै गामसा गाननानै थांनो होनदों तो जों एसे लेट जाबाय आरोना एसे लेट जाबाय दा थाब जों ओंखारनांसिगोन आरो बहुत लेट जाबाय जोंना तो फार्स्टआव सुटा जाना लाग्रोनोसै दाहाय मोजाङै गारि बारनांगोनसै दा जिखुनु ओंखारना थांग्रोनांगोन तो लेट्स गो जों दायो भुटान थांनो नागिरदों गामसा गाननानै थांगोन ना दायोथ' लंपेन्ट गानना दं ओमफ्राय दायोसो गानसिगोन गामसाखौ बिराद लेट जाबायमोन ना जोङो थाब सिखारनांगौमोन बे थाब सिखारनो एसे लेट जाबाय जानाय लोंनायनिफ्राय लानानै स' दायो थांबाय थानोसै गाइस चलो ड्राइभारा बिराद गोबाव नेफैबायना रागा सोंबाथाय गामसाफोरखौ नैबे बेगाव लाजोब्बाय ओमफ्राय दा आरामसे थांबाय थानोसै स' गाइस जों दा भुटान थांगासिनो दं जोंनिफ्राय 54 किल'मिटार गोजान आरोना थ' जोंनि जायगानिफ्राय क'क्राझारनिफ्राय थ' गपियानि आगय जायगा आयं दं आयंआ भिडिअ नुदियानो बिनिखायनो दा खिथ'ला आयंखौ फलक तक चल साथ मेरे फलक तक चल साथ चल फलक तक चल साथ मेरे फलक तक चल चल ये बादल सान्तिपुर मोनफैबाय ओमफ्राय सान्तिपुराव जाना लाग्रोनोसै जिहेतु जों हाबाथाय एसे उसुबिदा जागोन जानाय लोंनायनि बेनि थाखायनो जों हटेल नागिरना फैदो आयंमोना बेयाव थाथ'बाय जों प्रान्जु दा फैदो नैबेहायनो जों जाला लानोसै सोंना स' गाइस फाइनेलि जोङो रुटि गोरान जाबाय जोङो जाखांबाय ओमफ्राय आख' मोनसे लाबोफिनदो आरोना नै फैनायखाय दा जाला लानि नङाबा उनावहाय प्रब्लेम जागोन ना बिनिखायनो आरो मोनसे लाबोबाय जों मोनसे जाखांबाय जाखांनाया ओमफ्राय आरो मोनसे लाबोनोसै बेखौनो आधा जानोसै भुटान गेटआव हाबनो थाखाय जों लाइन पाथिदों आरोना हाबनो मोनगोन ना मोना बेबो एसे प्रब्लेमसो जाना दं जिहेतु जोंना दा भुटान गैया आधार पानबो जागोन ना जाया खनसे हाबना नायनोसै जायाबाथ' केन्सेल ओरैबायदि बुरजा नै मानसिफोरा बापरे आरो उनाव दंबावो नै जोंनि लाइन ये बादल की चादर दा जों 10टायाव लाइन पाथिना 12 जाबाय नै दासो थांनांसिगोन दाबा बेसे गोजान दंबावो बेसे गोजान लामाबाव जियानो जा थांग्रोनोसै ये बादल की चादर ये तारों के आंचल में छुप जाए फलक तक चल साथ मेरे फलक तक चल साथ चल फलक तक चल साथ मेरे फलक तक चल लामाफोरा माबायदि नै नायनो हागोन अन्थाइनि गोजा पुरा अफ रोड फाइनेलि मोनफैबाय ओमफ्राय दा बे हेंगिं ब्रिजखौ बारनो गोनां बा बे टेनसन जालायबाय जोंना मोनसे बेखौथ' बारनो होआबाथ' जोंना मोजां नहीं आएगा ना तो बे हेंगिं ब्रिजखौ जों बारनो लुगैदोंमोन मोनगोन ना मोना ट्राइ खालामना नायनोसै नोंथांमोननि थाखाय हेल' गाइस भिडिअनि गेजेराव नोंथांमोननि थाखाय ओरैबायदि मोनसे एप्लिकेसन लानानै फैदो जेराव नोंथांमोना साइन आप खालामनाय लोगो लोगो खनबा फ्री स्पिन आरो लोगोसे रियेल केस 8888 थाखा देरहानो हागोन एप्लिकेशन नामानो जाबाय बेट भिजा दानो जुदि नोंथाङा साइन आप खालामो अब्ला नोंथाङा लगे लगे मोनगोन 100% वेलकाम बोनास केसिनो आरो स्पर्टआव आरो बेल' नङा बेट भिजा नोंथांमोननो आनलिमिटेड बोनास होगोन जेरै केशबेक रिबेट जास्ट नोंथांमोना साइन आप खालामबानो जाबाय आरो जुदि नोंथांमोना लोगोफोरनो रिफान्ड खालामो अब्ला नोंथांमोना लगे लगे मोनगोन 300 रुपिस माने नोंथांमोना जेसेबांनो रिफान्ड खालामगोन एसेबांनो आर्न खालामनो हागोन फार्स्ट डिप'जिटआवनो नोंथांमोना 300% निफ्राय 600% सिम बोनास मोनगोन आरो मोनसे खोथा नोंथांमोना इयाय इनभेस्ट खालामालासिनोबो नोंथांमोना देरहानो हागोन आनलिमिटेड कमिशन एफिलिएट प्रग्रामाव जइन खालामनानै जुदि नोंथाङा नोंथांनि बार्थडे दिनखौ स्पेशल खालामनो लुगैयो अब्लाबो बेट भिजाया नोंथांनो होगोन 5000 रुपिस बोनास बेट भिजायाव नोंथांमोना स्पर्ट ट्रेडिंग्स खालामनो हागोन आरो लोगोसे बेलेग बेलेग धरननि केसिनो गेम्स गेलेनानै नोंथांमोना आर्न खालामनो हागोन बेट भिजायाव डिप'जिट आरो विथड्रल 24 आवार्सआनो एभेलेबल थायो जेबो डकुमेन्ट जमा होआलासिनो नोंथांमोना फैसाखौ पे आउट खालामनो हागोन नगद रकेट विकासनि सहायाव बेट भिजानि ब्रेन्ड एम्बेसाडरानो जाबाय 𝑫𝒊𝒈𝒊𝒕𝒂𝒍 जेराव स्पेनआ वर्ल्ड कापखौ देरहाहोदोंमोन जुदि इन्टारनेशनेलनि प्लेयार्सफोरानो बेखौ नायनानै ट्रास्ट जायो अब्ला नोंथांमोनालाय मानो हाया जानो अब्ला नोंथांमोना दानो पिन कमेन्टआव होनाय साइन आप लिंकखौ क्लिक खालामनानै नोंथांमोना इन्डिया काउन्ट्रिखौ सेलेक्ट खालामना लानानै डाउनलड खालामदो आरो आनलिमिटेड केस देरहादो प्रान्जयाथ' पुरा मुड अफ जाबाय नै हाबनो गोनां जानायखाय नाइनसे खनसे ट्राइ खालामनानै गाइस एथ' गोजान एफा खस्थ' खालामना फैबाय एफा लाइन पाथिबाय दा हाबनो होआबा आरो बोरै जालायनो लेट्स ट्राइ ब्र ट्राइ खालामना नायनोसै जोंबो खनसे गारिखौ नैया पार्किं खालामनो होबाय बेनिफ्राय रिक्सा लांनो होला नै जाबाय हेंगिं ब्रिज बेखौ बारलांनो हाबासो इन्ट्रेस्ट नांगोन आरोना
थ' इनकमप्लिट जागोन जोंना भिडिअ'आ थ' लेट्स ट्राइ गाइस ट्राइ खालामना नायनोसै नोंथांमोननि थाखाय नायलांबाय नै हेंगिं ब्रिज बेनो सिंखिजा दै दं आरो बैसाखिजा गरम पानि थान्दा पानि ना मा दं होनदो बेखौथ' जों मिथिला आगै सासे लोगो मोनदों आङो साबसक्राइबार आंनि भिडिअ नायनो मालानिफ्राय नाया आंनि भिडिअ मालानिफ्राय नाया आंनि भिडिअ नायबाय थाखायो काजोलगावनि बुंदों गाइस नै दे नायबाय थायो होनना बुंलाय एबार नोंखौ नुसिगोन आंनि भिडिअ दे थ' साबसक्राइबार लोगो मोनदों ने अन्थाव बाथाव लोगो मोनो ओमफ्राय दा जों एसे बारनो हादियाना बेसो दुखु नांदों दा गारिखौ पार्क खालामनो हानांगोन बे मन्दिरसिम थांनो हानांगोन दा बे मन्दिरसिम थांनायाबा एसे बोरैबा नांसिगोन आरो बर' गोजा बर' गोजा बर' गोजा बर' गोजा नै बांसिनानो बर'फोरानो फैजोबदो नै बेवहाय बेरायनो थाखाय बर' गोजा नै गोजा पुरा बर' गोजा मेरला दं ओमफ्राय गाइस जोंना टारगेटआथ' गामसा गाननानै भुटान फैनायमोन ना दा गामसा गाननो बाबायमोन ना जोङो जोंखौ सिगाङाव थांनो होला नालाय बेनिखायनो गामसा गानला जोङो नङाबाथ' जोंना टारगेटआ नै गामसा गानना फैनायसोमोन फैनाय सब बर' गोजा फट' सट' लाजाबाय दायो थांजानोसै मा मुं नोंसोरनिया आंनिया दया ओमफ्राय अलखा मा होनदों अलखा ओमफ्य नोंनिया आंना पनिता गाइस साबसक्राइबार लोगो मोनदों आरोना थांसै भुटान बाजाराव एसे बेरायहैनि स' गाइस जों दा मोनसे जायगायाव लाखिदों आरो ना खमला बायनो भुटाननि खमलाखौ जानाय नायनोथ' खाके देखेगा थ' गाइस फ्रिनो थाइसे जाना नायनोसै आङो मा होनोमोन भुटाननि कमला ओरैबायदि फिसा फिसा आरोना नै बैग्रि बायसा स' ट्राइ खालामना नायनोसै आं माबायदि आं सोजोबखागोन बे जों दायो भुटान टाउनाव दं आरोना एसे बेरायबाय दं बिसोरनि टाउना ओरैबायदि क्लिन साफा आरोना जोंनि बायदि बिदि जानला मानला गारलाबायना दोना आरोना लेथ्रा बिराद क्लिन साफा दोनो ना प्रान्द बिसोरना पुरा साफा मोनसेबो माबा प्लास्टिक नुनाय औ मोनसेबो प्लास्टिक नुनाय नङा नोंथांमोना नायनो हागोन लेथ्रा गैखाया क्लिन साफा पुरा आरो जुमुदैबो गैया औ बे जानला मानला खुदैबो गारनो हाया जुमुदै गारनो मोना बे थ' फाइनसो नांगोन बे खुदै गारना लाबोथाय नायनो हागोन नोंथांमोना थ' बिसोरनि मन्दिराव हाबदों आरोना जोङो ओमफ्राय दा खैफा गिदिंनो हायो नायनोसै जोंबो नै नोंथांमोना नायनो हागोन माने बिसोर आखायाव बे गुटि गुटि लादों बेखौ खैबार साननो हायो आरोना बे राउन्डआव एक्सपिरियेन्स लानांगौ गोदान गोदान गोजौ गाबखादोंना बे औ जों फिदिंनायानो गाबैदों दा बेखौबो ओरै फिदिंनांगौ आरोना नै बेखौबो गिदिंनांगौ नै बेफोरखौ फिदिंनो हायो गाइस बे बिसोरनि मन्दिरनो नै आं दायो फिदिंनायफोरा नै बेफोरनो आरोना बिसोरनि मन्दिर बुंदों बेखौ साननायफोरा जाफुङोनो बेनिखायनो हाबदोंमोन नों खैफा गिदिंखो 10 बार आंना 8 बार जादों जों मोनफैलायबाय भुटान गेटआव ओजोंनिफ्राय इयाव फैफिनलायबाय आरोना आनलाकि दिनै निउ इयाराव बिदि जानाङामोन जाबाय माथो खालामबावनो जेरै सानदोंमोन बिदि जादिया भिडिअ'आबो ओंखाम उखैबाय दा जोंनि भुटान कार्डखौ लाफिननानै थांफिननांसिगोन आंनिथ' नङा बिसोरनिखौ लाफिनसै ओमफ्राय थांफिनसै